हाबाब मा एसे गरम सान्दुंखौनो गायावसो ओंखारबोनाय बायदि मोनबाय आङो खिथुआबो गावहां बिखुङाबो गावहां खर'निफ्रायबो उखुन्दै गहां आयै रोंला आं गरमखौ माय रुल माय लाइफ गोसोबानो टिं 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 दुंगोन गोसोबानो दुं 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 हाव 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 जालायनाय गोलोमदै गहोगोन आं नोंसोरखौ जेनेबा मानि थाखाय बुंलाय नोङो आं दाखालिनो बुंखादोंमोन अखाखौ लानानै नोंसोरो जेरै स्टेटास होयो जेरै रिल्स भिडिअ बानायो थिग बिदिनो आंखौबो लानानै स्टेटास हो केपसनाव लिर होननानै बुंदोंमोन ना नोंसोरसो खोथा मानियाखै बेनिखायनो माय रुल माय लाइफ गोसोबायदि दुंबाय थागोन आं नोंखौ लानानैलाय मा केपसन लिरनांगौ जाखोसै जायाफ्रा मा थिं थिं थां थां दुंखावजोबनाय मानसिखौलाय नै बिदियावनो रागा जोङो आङो बेनिखायनो रागा जायो आं मिथिबाय बिराद गोसा गोसा ब्रां ब्रां दुंनानै नोंसोरनि बिबु सेन्टे गोरान खालामना होनो गोसो जायो आं बारखौ लानानै अखाखौ लानानै जिबायदि फटक साफायो नोंसोरो जिबायदि भिडिअ बानायो इन्स्टाग्रामाव हेगारो वाट्सएप फेसबुक स्टोरियाव दोनो बा आंखौथ' मालाबाबो सान्दुं राजा लाब होननानै मालाबाबो लिरा नोंसोरो सान्दुं प्लास माजा प्लास पेप्सि प्लास कका कला इक्वल टु सान इज लाब होननानै मालाबाबो लिरा अखाखौ बा अखा प्लास चाय प्लास पकरा प्लास बा लाबनो मालाय मानो इसिबां रेसिस नोंसोरो बिमा गदायनि फिसा बायदि मानो आंखौ खालामो अखाखौ मोजां मोनो अखाफोरखौबो मोजां मोनो बारखौबो मोजां मोनो नाथाय आंखौ नायख्ल' मानो खालामो जि सुनोबाल' नांगौ साला आंखौ ओइ खर' गाज्रि सान्दुं राजा नोंखौ लानानैबोथ' भिडिअ बानायो दा रिल्स बानायो दा आरो मेथाइ दोंसे दंबावोसो फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव साथा हमनानै ना खोनाफेराखैमोन नोंलाय बेखौलाय बेनिखायनोथ' सान्दुङाबो साथा लालायथारदों खोमा आरो जानोबो सान्दुंलायानो साथा लालायलायो लासिंसिंनो जोंफ्रासो साथा लानांगौ दा माय लाइफ माय रुल गोसोबानो साथा लागोन गोसोबानो साथा थपथपगोन नोंसोरनि बेफोरबायदि उस्तादि मारिनायनि थाखायनो आं बेसेबांबा बर्ग किल'मिटार गोजाननिफ्राय हान्थिनानै बुहुमाव सौसि फैनांदों मिथिबाय ना दाथ' ओरैबायदि दुंगोन आं नायबाय था नोंसोर अखाखौ नागिरबाबो मोनला जेब्लासिम नोंसोरो आंजों फटक साफायनानै सान इज लाभ सान किसे साना खुदुमदों सान्दुङा बिलिरदों होननानै नोंसोरो केपसन लिरनानै नोंसोरो फटक आपल'ड होआ अब्लासिम जें जें दुं दुं टिं टिं दुंबाय थागोन मानो होनोबा माय लाइफ माय रुल नों फारुल होननानै बुंदों आच्छा आंनि खोथाखौ मानिमारा आरोना अखाखौ लानानै बारखौ लानानै जेरैहाय नोंसोरो केपसन लिरो डिपि दोनो स्टेटास दोनो बेबायदि आंखौ दोनमारा आरोना आंनि मुङै जेबो केपसन लिरमारा आरोना नायदो आं बोराय दुंनो नोंसो बिदिना रहाय नोंखौ थुख्लायनि आङो इसेबां खाथियाव दुंफैदोना नोङो नों बांद्राय बारजों थादोंना सान गाव सान्दुं राजाखाय बांद्राय गावखौनो राजा मोनथारदोंना बे सान्दुङा आला थुख्लाय मारगोन नामाब्रा बेलाय आंखौलाय नोंखौसो बुहुमाव फैना थाफैनो खोन्थादों नोंनि जायगाया बुहुमाव नङाना नों जाय जायगायाव दं बेयाव थायथां नङाब्ला नै आला हामगौ बायदि मोनदों नामालाय आंखौ आं गैयाबा बुहुमानो खोमसि जागोन मिथिबायना नांगौ गासिबो बेसादखौनो नांगौ जायो नांगौनि बारा जायोब्ला उदैया दुयो मिथिबाय थिग बिदिनो नोंखौबो नांगौनि बारा नाङा जोंनो मिथिबायना नों जाय जायगायाव दं बे जायगायाव थायथां बुहुमाव नङा ओरैनो मानसिफ्रा माइ गायनो मानो बेसेबां खस्थ' जागासिनो दं नोंनि थाखायनो नोंनो होखारहरबाय आरोना अखाखौ बहाबाबो दोनहरखुमाबाय आरोना अखा रानिखौ धोद बे अखा रानि अखा थङालिखौलाय बहा दोनहरनांगौ जाखांलाय मालाय बारहुंखाजों लाइन मारिहैगासिनो दङ दे जाथ'बाय गना बोखारदो जल्दि नों गावनि जायगायाव थाहैनानै दुंहैनोबा दुंहैथां मिथिबायना बेवहाय बुहुमाव फैनानै जें दा दुंफै मिथिबाय अखा रानिया नोंनि थाखायनो हानो गिबाय इयो ओइ मुनुस मायाफोर नोंसोरो आंनि सान्दुं दुंनायखौ बिराद दुखु मोनोना अखा रानिखौसो मोजां मोनोना अखा रानिनि आखला बारा मोजां नङा मिथिबाय केरेक्टारलेससो अखा रानिया बेखौ गोसोथोखांना बैखौ गोसोथोग्रासो बियो जोमैखौ थगायखांनानै दा बारहुंखाजों लाइन मारिगासिनो दङ बारहुंखाजों गारजाबासो ब्रेकआप जाबासो जुब अखा हागोन बियो सारन्थाइलाय गावलायलायनाय जालाय थागोन बियो फाग्लि बायदि महर लालायगोन बियो नायबाय था दा हौवाफोरजों गारजायाखै नालाय बहाबा थांखुमानानै दङ जेब्ला हौवाजों गारजागोन ना अब्लासो जुब अखा हाफैगोन बियो जालायखो गावनि आखलानो मोजां नंखा मालायखौसो खोथा बुंनो फैदों नै थाङै थुङै आंनिसो दाय जाहैमारबाय जेब्ला बे बुहुमखौ आं नागारलांगोन अब्लासो मिन्थिगोन नोंसोरो साननि बेसेना बेसेबां साननि भेलुआ बेसेबां होनना नै सान्दुं राजा नोंनि बिदि रावाव गोजावथारा आङो नों दुङाबा नोंहा उपायानो गैखाया नोङो सानाव दुंखाथारनांगोन हराव हाबसोनानै थाखानांगोन अबेसे बेबो नंगौ आरो बेनिखायनो अननानै बारा दा दुंसै मिथिबाय गायनो फुनो जोबोद खस्थ' जादों आबादारिफोरा गायनो फुनो मोनाबाथाय बोरै जोङो बुहुमाव थांनानै थानो दे
अके आंबो नोंसोरखौ अनगोन नोंसोरबो आंखौ अननांगोन आंजों लोगोसे फटक साफायनानै सेल्फि फट लानानै WhatsApp स्टेटास DP Instagram स्टोरीफ्राव होनांगोन आरोना ओमफ्राय लोगोसे आइसक्रिमबो जानाय थानांगोन पेप्सि माजा कका कला स्प्राइट बेफोरखौबो लोंनानै माने फटक साफायनानै नोंसोर देखायनांगोन आरोना सान्दुं इज लाभ होनलायलायनानै माने सान्दुं राजा इज लाभ प्लास आइसक्रिम इकुवेल टु लाभ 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 बिदि लिरनांगोन मिथिबाय आरो गोजा फाख्रि बिलाइ बायदि लाभ सिम्बोला बेखौबो होनांगोन ओरैनोबाथ' अखा हाबा नोंसोर सिंग्रा साम'सा चाउमिन मम' जालायनाय फट' होयो नालाय थिग बिदिनो आं सान्दुं जाहैबाय नालाय आंनो मम' चाउमिनफोरखौ नाङा दे लोंनाय कल्ड ड्रिंक्सफोरखौनो होलाबायनानै हेसटेग होलाबायदोब्रा बेसेबां खोन्थाबावनांगौ जाखांलाय मा एसे खामानि थिनखो बे सान्दुं राजायाबो उफाय गैला सेल्फि फट' लामारनांसिगोन ओइ नोंलाय फट' लागोन ना लाया दे नों लाग्रो र होमबा फट' लानोसै आं ओइ सान्दुं राजा दे मिनि सान्दुं राजाजों दान्दिसे होनानै होबानो जाबाय नाथाय सान इस्लाबखौ बावगारथारनाङा जाबाय बेसेबां होनबाय थायो आयौ बाला सारन्थाइसो गावबाय माथो अखा हासिगोनदां लोगोफोर बेनि एपिसोडखौ नोंथांमोना नांबावगौबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसे फेसबुक पेजाव नायदोंब्ला अन्नानै लाब्रा बड' कार्टुन फेसबुक पेजखौ लाइक आरो फल' खालाम आरो इउटुबाव नायदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोसे लाइक मोनसे होनानै गालां दे लोगोफोर आरो लोगोसे मोनसे फोसावबावनाय लोगोफोर लाब्रानि एपिसोड सोलिबाय थानाय खोन्दोखौ बानायनो हायाखै मानोना जोबोद गरमनि थाखायनो एकदमबारे खस्थ' जागासिनो दङ स' नोंथांमोना एसे अननानै आंखौ कनसिडार होदो आं जेसेबां हायो थाब लाबोफिननो नाजागोन नेक्स्ट एपिसोडखौ दिनै बेखिनिखौनो नायनानै इन्जय खालामदो बाय बाय लोगोफोर लाभ इउ